हाय लोगोफोर, आंनि बड' ट्रेकिं एमबि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दायो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ मोनसे लाना फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायलां। बे भिडिअआनो जाहैबाय कारेन्टआव मबाइल नाम्बार आपडेट माबायदि खालामो बेनि बागै। नोंथांमोना भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। फै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथाङा नोंथांनि मबाइलाव जायखिजाया वेबसाइटआव थांनानै सार्च खालामनांगोन। गुगोलाव थांनायनि उनाव बेफोरबायदि सार्च खालामनांगोन, APDCL सार्च खालामनांगोन नोंथाङा। बिनि उनाव बेफोरबायदि पेज फैबाय। अब्ला बेयाव नुदों भिउ बिल मबाइल नाम्बार आपडेट। अब्ला नोंथाङा नैबे मबाइल नाम्बार आपडेटआव थुनानै हो। बिनि उनाव बेफोरबायदि फैबाय, कनजुमार नाम्बार बिदों, बेयाव कनजुमार नाम्बारखौ थुना हो नोंथाङा। आंनिखौ आं थुनोसै। बिनि उनाव नैबे थिराव थुना हो। बिदि थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैबाय। आंनि एड्रेसा बेयाव ओंखारबाय, डिटेल्सआ। अब्ला बेयाव बिदों मबाइल नाम्बारा आंनिया अलरेडि होखानाय, बेनिखायनो नैबाव डाइरेक्ट फैखादों। बिनि उनाव इमेल आइडि बिदों, आं इमेल आइडिखौ होआखै। अकुपेसनाव नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव आधार नाम्बार दंबा आधार नाम्बार हो। बिनि उनाव नैबे साबमिटआव खेबसे क्लिक खालामनानै होबानो नोंनिया मोनसे OTP फैसिगोन। आं देखायनोसै। नैबेयाव OTP फैगोन मोनसे, OTP सेन्ड साक्सेसफुलनो। दसे नेनांगौ आरो बेयाव सम लायो OTP फैनो। आंना लोगो लोगो फैबाय 16415। बिनि उनाव नैबेयाव भेरिफाइ खालामना हो। नै कनजुमार मबाइल नाम्बार आपडेट साक्सेसफुल होनना देखायबाय। बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।